बिना खामानिखौ मावफुंथारनांगोन। जिखुनु नों बे जायखिजाया एग्जामानो जा जायखिजाया खामानियानो जा जुदि नों गोसोआव साननानै लायो आंनि बे खामानियाव आं जुदि जाफुंसार जानो हायो अब्ला आरो बे खामानियाव जाफुंसार जानानै आंनि गामि आंनि हारि आं सिनायनाय गासिबो आदा आब' आंनि गासिबो आइ आफा गासिबो जुदि मोनसे गोग्गानाय मोनो अब्ला नोंनि गोसोआव मोनसे बोलो फैखायो जाय बोलोजों नोङो फरायनाय गासिबो खामानि मावनाय गासिबो गोरलै जाजोबो। नोङो सानसेयाव बेसेबां गोबाव फरायो बेसेबां रायलायो बेसेबां नोङो टाइमखौ बाहायो माबायदि रोखोमै बाहायो बिनिख्रुइ बांसिन गोसोआव थायो नों समखौ माबोरै बाहायो समखौ बेसेबां नोङो गोसो होनानै होथाबो। नोङो जुदि सम होनानै मोनसे खामानिखौ मावो बे समाव गोसो होयो अब्ला बे खामानि मावनायाव नोंनि फिथाइयाबो उनावहाय मोजाङै जाहैखायो। नोङो जुदि ओइचएसआनो जा जायखिजाया मेट्रिकआनो जा उननि डिग्रीनि जा जुदि नोङो गोसो होनानै फरायो गोसो होनानै सानफ्रोमबो नोङो 2 घन्टा नङाबा 3 घन्टाबो फरायो अब्लाबो नोंनि जा गोसो जाथारनाय बे गोसो जानानै फरायनायाव नोंना फिथाइया मोनहैखायो। नोङो सानसेयाव खाना खुनिनि बायदि बे 24 घन्टा 18 घन्टा फरायनानै नोङो गावनि देहाखौल' नोरजिया खालामनानै जेबो फिथाइ मोननो थाङा। नाजानानै जुदि नोङो गोसो होनानै नोङो 12 घन्टा थासान्दियाव 6 घन्टा सानफ्रोमबो बेफोरो नोंनि फिथाइ महरै उनावहाय नुजाफैयो। जेब्ला जोनोमनिफ्राय फैफानाय जोंनाव माखासे गोहो थायो र' पावारफोर बिसोरो जोंनि खालि जोंखौ बेफोरो माखासे हेफाजाब होयो र' पावारफ्राबो नाथाय जुदि नोंनाव डिसिप्लिन होननाय मोनसे जिनिस थायो बे डिसिप्लिना नोंखौ जेब्लाबो नोंनि सिंनि जा पावारफोर थायो बिसोरखौ नों गोग्गा होनायाव बिसोरखौ दावखोहोनायाव हेफाजाब होगोन। जुदि जोङो नायनो थाङो जोंनि गेजेराव गोबां गोरों सुबुंफोर दङ गोबां नाजाथाबनाय सुबुंफोर दङ गोबां जायफोर ओरैबायदिबो सुबुंफोर दङ जेरै जायफोर फेलेंबो जादोंमोन नाथाय फेलें जानायनि उनावबो बिसोरो गावनि नाजानायजों गावनि डिसिप्लिन गावनि मेनटेनेन्सजों दिनै जोंनि गेजेरावनो गेदेर गेदेर सुबुंफोर जानो हादों। बिदिन्थि महरै मनज सरगयारि बिथां जोंनि गेजेरावनो बर'फोरनि सासे IPS जानो हानाय सुबुं बाक्सानि बिथाङा बहुद फेलें जादोंमोन। आं खनसे आंनि स्कुलावनो बिथांखौ लोगो मोनदोंमोन आरो बिथाङा फोरमायथिदों गाव फेलें जादोंमोन गाव नाजाथाबदोंमोन गाव नाथाय उनावहाय नाजाथाबनायनि उनावबो बिथाङा गावखौ हागोन आं हागोन आंनि हारिनि मान लाखिनांगौ आंहा नाजाथाबनांगौ आंहा सोरबा दङ आइ आफामोन जायफोर आंनि बे गोग्गानाय आंनि देरहानायाव बिसोर गोग्गानाय मोनगोन बेखौ गोसोखांदोंमोन आरो गोसोखांनायनि गाहामैनो बिथाङा नाजाथाबनानै सासे दिनै बर'फोरनि गेजेराव सासे IPS अफिसार जानानै दा अल इन्डिया गासिबो मुंदांखा IPS अफिसार जानानै मान सनमान होजानो हादों बिथाङा। होमबा आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारियाव दाबो जा दावखोनो हाथाव माने दावखोनांथावगौ बायदि सुबुंफोर दङ। जोंनि बर' हारियाव दासिमबो गोबां खामानिफोरखौ नायसंनो रोङाखै जेरै गोबाङानो सानो जोङो डक्टर इन्जिनियार लाइनाव थांनांगौ नाथाय बेफोरनि अनगायैबो जा गोबां खामानि दं जेरै जोंनि फावखुंगुर दिन्थिनायफोर आरो मेथाइ खननाय रोजाबनायफोर आरो खेला दिन्थिनानैबो देरहानायफोर गोबां बेफोरनिफ्रायबो साख्रि मोननाय सुबुंफोर ओंखारो। बेनिखायनो लेखा फरायनायजों लोगोसे गासिबो खेला दुला मोसानाय आरिमु सिफुं सुनाय बादायलायनाय डिबेट गेलेनाय मेथाइ खननाय सावगारि आखिनाय बेफोरावबो बाहागो लाफालांनांगौ। एसेनोसै गोजोन्थों।